नार्जारी फार्मनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सराइबिलाव 7 साननि थाखाय योगा फोरोंथाय हाबाफारिया मैया जोबलांबाय। गामियारि ओनसोलनि सुबुंफोरखौ गोग्गो देहा लाखिनाय आरो बेराम आजारनिफ्राय बारग'नायनि सांग्रांथि लाबोनायनि थांखिजों कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सराइबिल गायदे हेलेना नब्लाङाव समाज सिबियारि प्रफेसर राहुल नार्जारीनि दैदेननाय नार्जारी फार्मनि बानजायनायाव 7 साननि थाखाय योगा फोरोंथाय बादाया जाफुंसारै जोबलाङो। मैया जोबथा साननि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथि फैदोंमोन मणिपुर इन्टारनेशनेल इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर डक्टर हरि कुमार पालाटाटा बिथाङा। मख'नाय जायोदि 7 साननि बे योगा फोरोंथाय बादायाव ओनसोलनि सा 50 सुबुंफोरा बाहागो लानानै योगा फोरोंथाय लादों। बे योगा फोरोंथाय बादायाव बाहागो लानाय 50 सोलोंगिरिफोरनो गाहाय आलासि डक्टर हरि कुमार पालाटाटानि आखाइजोंनो फोरमान बिलाइखौबो गथायनानै होनाय जायो। बे समाव जोंनि खौरांनि गेजेरजों राहुल नार्जारी बिथाङा मा फोरमायदों खोनासंनानै लानि। जोङो 7 दिननि जे योगा कर्स लानानै जों फैदोंमोन बे सराइबिल हेलेना आरो गायदे नब्लाङाव। दा बेवहाय जोंना योगा क्लासा दिनै जोबथा सान। बाव जोबथा सानखौ क्लोजिं सेरेमनियाव जोंना नुजाफैनो हादों मणिपुर इन्टारनेशनेल इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथां हरिजी। बिथाङा ओरैबायदि मोनसे जोंनो मेसेज होदों जे बे ओनसोलाव बिथाङा नायदों जे योगाजों लोगोसे जे माबायदि जोंनि देहाखौ जों गोग्गो लाखिनो हागोन, लोगोसे जोङो आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट जे गामि गामि हाबनानै जों जे दिनै ट्रिटमेन्ट होगासिनो दङ बेखौ बिथाङा जोंखौ बहुद मोजां प्रशंसा खालामफैदों। आरो जों आसा खालामदों खुब सम्भब बे सराइबिल ओनसोलाव बेबायदि सासे गिदिर व्यक्ति जाय भाइस चेन्सेलर बिथां फैनाया जोंनि बे सराइबिल ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव होननानै आं साननो हादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो बे जोंनि योगा खालामनाय आरो आयुर्वेदिक ट्रिटमेन्टखौ बिथाङा सापर्ट खालामफादों। दा बेनिखायनो आङो बिटिसि सरकारखौबो आङो गोजोननाय बावहरदों। लोगोसे मणिपुर इन्टारनेशनेल इउनिभार्सिटिनि जे जोंना भिसि सार बिथाङा फैनानै जोंखौ आरो बाव थुलुंगा होफैदों। बाव 50 जन ट्रेनार हिसाबै दंमोन, योगा ट्रेनार हिसाबै जों बिथांमोनखौ कमप्लिट कर्स फोजोबनानै दिनै सार्टिफिकेटबो होनाय जादों। लोगोसे जोङो 7टा जायगायाव मेडिकेल केम्प जों खालामदों, जेरखम जेवारबिल, बेबायदिनो जोङो मजाति, बेबायदिनो थाफु ओनसोल, थिग बेबायदिनो जोंनाव बालागाव, बेबायदिनो बायदि बायदि गामियाव जोङो जेराव एखेबारे रिमट एरिया जेराव मेडिकेल होननाय जिनिसखौ नुनो मोनफेराखैमोन जों बाव ट्रिटमेन्ट खालामहैनो थाखाय दिनै हाफुंदों। आरो बेबायदि सिं जायगायाव लामा सामानि दाबो खुब जारलायाव दं बिथांमोनहा। बिनि गेजेरजोंब्लाबो खस्थ'नि गेजेरजों थांनानै दिनै जोङो बे खामानिखौ मावनायाव बिथां भाइस चेन्सेलर बिथाङा जोंखौ गोजोननाय बावदों। लोगोसे जोंनि बे ओनसोलनि समाजकर्मि जगतदीपेन नार्जारी बिथां, सनाराम बाग्लारी बिथां, लोगोसे जोंहा राभा समाजनि जोंना कच बिथांमोनहा थानानै जोंखौ जेसेबां माने थुलुंगानाय होदों आरोबाव जोङो खामानि मावनो थाखाय आरोबाव इयुन समाव थुलुंगानाय मोन्दों होननानै आं आसा खालामहरदों। जाय व्यक्तिफोरनो सार्टिफिकेट होदों बिसोरो सानसेनि ट्रेनिं लायामोन। बिथांमोनहा 7 days ट्रेनिं, अर्थात जोङो बिथांमोनखौ मर्निं इभिनिंआव जों मेकआप खालामनानै होदों। आरो नोंथांमोना नुखाबाय दिनै माने खम समनि गेजेरावनो बिथांमोना एक्सपार्ट जानो हादों। नोंथांमोना दिनै डेम'खौ नुनो मोन्दों माबायदि योगा खालामनानै बिथांमोना गावनि देहाखौ गोग्गो खालामनो थाखाय सेस्था खालामदों। लोगोसे मणिपुर इन्टारनेशनेल इउनिभार्सिटिनि थ्रुयै बिथांमोना सार्टिफिकेटबो मोननो हादों। जोङो दिनैनि गेजेराव टटेल 50 जननो जों होनो थाखाय थि खालामखानाय, 50 जननि थाखाय जोङो होदों। आरो बेबायदि हाबाफारिखौ बहाबा लाबावगोन नामा? जोङो सेस्था खालामबावगोन जुदि जोंनि समाजा बेबायदि सुबिदाखौ होयोब्ला। माने जोंनि समाजाव दा ओरैबायदि जादों मोनसे जे किसुमान योगाया मा जिनिस जों बुजिनो हायाखै, जोंनि एवारनेसा खम जादों। दा एवारनेस जों खालामनानै जों आसा खालामबावदों फैगौ समफोराव बे सराइबिल ओनसोलावनो जों रेसिडेन्सियेल योगा केम्प खालामनो थाखाय जोङो आरोबाव सेस्था खालामगासिनो दं।